पार्टी Ipft खवाई वेस्ट डिविजन कमिटी बिसिंगते कयेकटा पूर्व बेलछड़ा पश्चिम बेलछड़ा और कयेकटा विलेज कमिटी जरा दीर्घदिन Cpim खाई दंनाय एवं त्रिपुरा मथा खाई दंनाय तिनि स्वेच्छाय बरक 23 फेमिलिनि 69 भोटार पार्टी Ipft नि बाना रमै जों बाक्सा त्रिपुरालेण्डनि सभाओ सामिलुं फायखा ओ जागाओ जों बरकनो लामसगो कारण दीर्घदिन चिनी बरक त्रिपुरासारक शोषित वंचित लांछित उनतमनि हईते एकटा मुक्ति मान्नानि बागे स्टेटहुड पूर्णांग राज्य पृथक त्रिपुरालेण्ड एडिसी एरियानो इनभेस्ट खालायै जे डिमांड आरो फानबक सिनानि बागे बरक खायमाबाय जों तंथगो ते बरकनो जों लामसगैनो हारो अमहाय खालायाखै दिनैनि प्रग्रामाव मानजाखाथिनि खवाई वेस्ट डिविजन कमिटी Ipft नि प्रेसिडेंट सेक्रेटारि ते IWFT नि प्रेसिडेंट सेक्रेटारि सह सिनि विभागीयनि नेतारक अंचलनि नेतारक तिनि दंबायो ते तिनि जे 23 फेमिलिनि 69 भोटार फायनाय रखनो जों फयनानि मुंजोंबो जोंबाय बाक्सा सामुं फायनानि बागै एवं 12.5 लक्ष त्रिपुरासारनि थिनांनो वानसु थाने लगिसम काहामुंनानि बागै बरकनो जों फयो ते लामसगो अमहायके सारा त्रिपुरा बेपी प्रत्येक दिन सालब्रम कुनाय कुनाय प्रत्येक दिन Cpim त्रिपुरा मथा याकारि Ipft फायनाय रखनो आपनि संग मीडिया नि बिसिंखै नुबैनो दंना अमहायकेनो दिनै सिनियरबो कायसा जयनि प्रोग्राम लालायनो हामबाय जतननो लामसगो।